Black hambai joto media bai arokno getini seng oro kaisa press meet masuk laika sini IPFT East Telemara Division Committee trop থেকে थांनाय 11 तारिख एप्रिल 2022 नि जरागो जों कायसा मीटिंग आसक लायखा ओ मीटिंगो जत्तो सिनी East Telemara Division नि ngui IPFT Youth IPFT APISA IWFT TPP TNA जत्तो मिलिगै जों कायसा मीटिंग आसक लायखा ओ मीटिंगो जों आसक लायमानि बिसिंगो कक कासाखा सिनी East Telemara Division IPFT नि एडवाइजरी कमिटी नि चेयरमैन बा मंगिया कामी आरडी ब्लॉक नि बीएससी चेयरमैन सिनी बरन गनां सुनील देबबर्मा बनि मंगै गोबांमा टरन्ट खायना बागै बा कमप्लेन कक कासाखा बनि तैयै कमप्लेन के महाय ब खरकसा एडवाइजरी कमिटी नि चेयरमैन IPFT East Telemara Division नि तै मंगिया कामी आरडी ब्लॉक नि बीएससी चेयरमैन ngै bo kuno party ni guideline chara ba সংবিধান chara kwangma samang biani khai tongkha abo biani khe mohai tabo bortoman mongia kami block ni BSC chairman ngai sarkar ni kwangma subida phaiyo jemon agriculture fishery ARDD emahai kwangma department ni je facility phaimani forest एवं हाइरौनि गोबां फेसिलिटी फाइमानो आबो जे कुनु फेसिलिटी नानानि हिंखे आबो रां बायख्लायै बो फेसिलिटी रवै दङ होनै सिनि थानिगो कमप्लेन फैखा हिंखे कमप्लेन फाइमानि बिसिंगो जों खोनाखा जे कुनु पुकुर नागानि हिंखे बनेरो 10,000 टाका रखांखे आबो बेनिफिशियारि सिलेक्ट ngै थाङो बा 5,000 टाका रखांखे आबो सिलेक्ट ngै थाङो माइखे बो गोबां बेनिफिशियारि लिस्ट खाइ दङ होनै सिनि पार्टीगो कमप्लेन सफायखा बे कमप्लेन सफायमानि बिसिंगो जों तदन्त खायनायखा तदन्त खायनायमानि बिसिंगो जों प्रुफ बुमाखा बे सिनरो गोबांमा जों नांखांगे जों प्रुफ रयमानो आबो सिनरो दंगो बे जों बेनिफिशियारि रबाय जों कक सालायमानि आबो सिनि थानि प्रुफ दंगो जे बरां नामानि फरेस्ट बन मित्रनि हयते जे सिनि मंगिया कामी आरडी ब्लॉगो 14टा पंचायत दंगो 14टा पंचायत नि बिसिंगो प्रति पंचायतो एकजन फ्लागै बन मित्र रौ माने तलांखा हिंगा ओ जागो बन मित्रनि थानिगो ब खरकसानि थानिगो 3,500 टाका फ्लागै रां नागो होनै सिनि थानिगो आबो कायसा कमप्लेन सफायखा हिंगा जों नायबो नायखा तदन्त नायखा आबो प्रुफ बो माखासो हिंगा महाय फ्लागै तैबो सिनि थानिगो जों रिपोर्ट नायखा रिपोर्ट नायमानि बिसिंगो ST कॉर्पोरेशन ने होते बहायनो बो गोबां पब्लिक नि थानिगो निनि परसेंटेज पार्टी गो मारनाय होनै पार्टी नि मंगै बो गोबां रां नाखा निनि 6,000 टाका बा 7,000 टाका कमायके ST कॉर्पोरेशन लोन होनाय होनै पार्टी नि मंगै बो रां नाखा गेसिनि IPFT East Telemara Division trop থেকে जों तो কোনো সাজক जों যত কমিটি trop থেকে जों যতनो जों सत्रक रजाक पार्टी नि मंगै कोनो दिनो माइखे रां नामागला बा नबो नाया हिंखे अरनि बिसिंगो जों खबर मानखा आबो हाइखे बनागै दंगो बाइखे सिनि थानि खबर सबायखा हिंखे जों तदन्त नायमानि बिसिंगो जों प्रुफ बुमाखा हिंखे माइखे गोबां जागो बो माइखे सामखायै दंगो हिंखे सामखायमानि बिसिंगो जों बनो वार्निं बरखा जों वार्निं रमानि बिसिंगो जों कक सालायमानि बिसिंतै जों बनो वार्निं रखा किन्तु बो पार्टी नि कोनो गाइडलाइन मानिया गाइडलाइन सारा नो सामखायै दंगो साक व्यक्तिगत होते बो सामखायै दंगो जेकुनु ब्लॉक नि जे सामफायखा बा बेनिफिशियारि जेकुनु सुबिदा फायखा के ब्लॉक एडवाइजरी कमिटी दंगो उ ब्लॉक एडवाइजरी कमिटी रनो बाहायनो कुनु बो जानो गया मीटिंग खाया इनके हायनि बांगै जों बनि ब्रीफ डे जों हाई अथॉरिटी बा सिनि हाई लेवल कोसु सिनि केंद्र कमिटी नि थानिगो जों रिपोर्ट जों रहनाय ते जों जानकनाय जों कपि और जागो बनि गोबां
जों सैजाक दंगो जों जे प्रुफ सहक खायनि सिङाव सैमानि दंगो नांखांगे जों प्रुफ बरनाय बहायखे जों केन्द्र कमिटिनि थानिगो जों पाठकनाय इनके जों केन्द्र कमिटिनि थानि जों अमनि रिक्वेस्ट खायनाय बनि ताबो इमिडिएटली दायति बनि जे चिनि ईस्ट तेलंगाना डिविजन IPF तिनि जे एडवाइजर कमिटिनि चेयरमैन तै मंगिया कामी आरडी ब्लॉक नि BSC चेयरमैन उ जे बनि दायित्व तो आसुक थाय जे दायित्व तो मानो आबो दायति नरनानि उठुं बहायखे जों केन्द्र कमिटिनि थानिगो जों रिक्वेस्ट खायो तै जों कपि हायनो जों पाठकनाय चिनि बरन गोनां चिनि प्रेसिडेन्टनि थानिगो तै चिनि जेनेरेल सेक्रेटारि जॉइंट जेनेरेल सेक्रेटारिनि थानिगो जों कपि जों रहनाय गाहाय मंगै जों रिक्वेस्ट खायनाय दायति उ जे बनि आसुक थाय जे न जों नरगानि बांगै जों रिक्वेस्ट खायनाय तै जेहेतु और BJP IPF गवर्नमेंट दंगो सबका साथ सबका विकास सबका विश्वास गाहायनि बांगै जाहाथे गवर्नमेंट अमाहाय जे दुर्नीति न नायानि बांगै जों बनो जाहाथे दुर्नीति जे उंगै तमानो जों सुजुग रया चिनि IPF तरफ थेके गाहायनि बांगै जों दायति इमिडिएटली मनो एक्शन नागानि बांगै जों कयनाय तै जों खरमानो पार्टीनि मंगै गोबां चिनि थानिगो जे चिनि तेलमारा साब डिविजन बा चिनि ईस्ट तेलमारा डिविजन एरिया गो गोबां जे सामुं चलेमानि कट जेमन ब्रिज हलिं बा ब्रिज पाका ब्रिज एमहाय गोबां जे लामा जे चलेमानि अब कन्ट्राक्टरनि थानिगो जे पार्टीनि मंगै पार्सेन्टेज अब लाख रांनागै दङ होनै चिनि थानिगो खबर सफायो आव हायनो जों टरन्ट खायमानि बिसिंगो जों पुरुफ मागै दङ गाहायनि बांगै जों केन्द्र कमिटिनि थानिगो दायति आबनो एक्शन लानानै बांगै जों रिक्वेस्ट खायनाय तै बनि जे ब्लॉक चेयरमैन तै एडवाइजरी कमिटी चेयरमैन उ आसुक थायनो दायति नरना बागै जों रिक्वेस्ट खायो आसुक सायनो कपार खजतन हमबाय 25 तारिख एप्रिल 2022 बिसिनि टांसाल रासिनि IPF पार्टी ईस्ट तेलंगाना डिविजन नि बखाक्ति काहिया जों प्रेस मीट खेन बागै मा फायका उइलानो चिनि दिनै प्रेस मीट नि बान्दाव चिनि मीडिया फ्रेंड्स न चिनि IPF पार्टी नि टिप्रालेन नि सबानि सेबाया हारो ओ जगातिनि बिसिंग दङ चिनि IPF पार्टी ईस्ट तेलंगाना डिविजन नि प्रेसिडेंट बरम मोदां मोजां गोबिन्दहरि जमादिया दङ ताय आङो दङ चिनि ईस्ट तेलंगाना डिविजन कमिटिनि न एसिस्टेंट सेक्रेटारि बरमोनां मोजां करमानि बर्मा ताय आं चिनि यूथ IPF नि ईस्ट तेलंगाना डिविजन नि सेक्रेटारि चिनि बरमोनां मोजां अनार्स जमादिया सह दङ ताय आंनि जे ईस्ट तेलंगाना IPF पार्टी ईस्ट तेलंगाना डिविजन एसिस्टेंट सेक्रेटारि हिसाबै आं किसु बर्मा हाय चिनि तिनि किसु सकांसिनि प्रेसिडेंट साहेब जे सामानि अब आसले जों दीर्घ प्राय 2 থেকে 3 বছর যাবত चिनि जेता ईस्ट तेलंगाना डिविजन नि एडवाइजर कमिटी नि चेयरमैन एबा मंगिया कामी आरडी ब्लॉक नि चेयरमैन चिनि बरमगोनां सुनील देव बर्मा बो प्राय ब्लॉक चेयरमैन सुरतेइनो कोनो पार्टी नि गठन तंत्र बा पार्टी नि गाइडलाइन नि अनुसार सामन खाया कारण जों बिनि ब्लॉक एडवाइजर नि सामन खायदानि बेसिभाग न जों नुजागता मंगाय जों माने कोनो एकटा ब्लॉग स्कीम फैका विभिन्न दप्तर निफान स्कीम फैका किन्तु स्कीम हैमानि यागुलो कैसा नियम बा कैसा रूल दं पार्टी नि गाइडलाइन दं नों अंतत डीसी चेयरमैन फानो ननो पार्टी प्रतिनिधि सनांगैसे नों खरसा डीसी चेयरमैन नंगो पार्टी नि गाइडलाइन बैसे स्कीम हैमानि यागुलो डीसी चेयरमैन जेता गाइडलाइन मते नों माने बीएससी खरसा चेयरमैन फानो बीएससी चेयरमैन फटो डायरेक्ट सरासरि बेनिफिशियारि सिलेक्ट हैमानिया कारण ब्लॉक दो जदि बेनिफिशियारि बा कोन एकटा स्कीम फैका अब नों पार पंचायत सिलेक्शन माने एडवाइजर कमिटी बा ब्लॉक नि साम कमिटी आसुगै बहाबन अंतत प्रतिटी विलेज माने अबहाय जेता स्कीम बा अबसर कोटा कैसे बाग नन तमनि किन्तु अब विशेष कइदा बाग जाग माने नुगिया सिस्टेम नुगिया आरो बाग लाइना है तो बाग बार पंचायत रहना है तो
कमसे कम ब्लक सब कमिटी बा एडवाइजर कमिटी आसुके मा बागो किन्तु आबो नुजागिया बिनि थानि गांगाय जेता जोंनुगो प्राय কোনো একটা স্কিম থাকে বা ব্লক মানে এগ্রিকালচার দপ্তরনি বা ফিশারি ডিপার্টমেন্টনি যেমন বান বা পুকুর অবহায়ক হয় আবো মোটামুটি তামগাই ধ্বজা রবাই সামনে থাকব এরপর তাই আরো কিছু লেবারটি সামনে থাকব অবহায়ক সবচেয়ে যারা যে ব্যক্তি মানে তার কোনো 4-5 হাজার বা থেকে 10,000 অবধি যে রিমান নাই বনর বেনিফিশিয়ারি হিসেবে সিলেকশন হয়ে যাব আবো হেরকাই মোটামুটি মানে বিনি সামুং খাইতেন খুব পয়সা করাপশন নুজাগো তাই শুধু আবয়া गोबां मा दङ जोंनि खानागा जेता बन मित्र फरेस्ट डिपार्टमेन्टनि थांनायाव जारा 12 पास जोंनि बेकार बायरनि बागै खायसा बरक जों खानागा मात्र बरक अनलि तालो 3100 रकसे रां मानो ओ जागाबो किछु बेनिफिशियारि अंथनि 3,500 रायनि खायगानि खबर मानो अब एक्चुअली जों आ कमप्लेन भिमानो जों ठीक जों इस्ट तेलेमुरा पार्टी आईपीएफटी इस्ट तेलेमुरा डिविजन जों गुबुन ना बुंनायखा तथ्य ना हामनायखा जों तदन्त बख्लायखा मोटामुटी चिन्थानि तथ्य दङ बा चिन्थानि प्रुफ दङ नांखा जों प्रुफ बरि मानो बरक बा साबो बनरा मारिखा अब हायरो चिन्थानि मोटामुटी नांखा जों प्रुफ दि मानो अब हायरो जों ताई सुदु आबया जोंनि पार्टी फान्ड नुगै इस्ट तेलेमुरा डिविजन पार्टी फान्ड नुगै विभिन्न ठिकादार मिथानी बा कन्ट्राक्टर मिथानी जेमन इन्जिनियर बा इमप्लिमेंटिंग अफिसार ना आयो मिथानी प्राय रां हाजार जों खबर मानो एक्चुअली बरक रचनाव किछु कन्ट्राक्टर बा इन्जिनियर रचना साव पार्टीनि मोटामुटी प्रग्राम बागै रां मारि खारन साव जोंहाबो मोटामुटी तथ्य मानजा ओंखाय किन्तु जों नोंमोन कोनो पार्टी रबरनि आईपीएफटी इस्ट तेलेमुरा डिविजननि जों कोनो बहाय जोंनि एसोसिएशन बगै जों आबहावाखै पार्टीनि मुङै जों फान्ड होनानै आबहावाखौ जोंनि कोनो सिद्धान्त गै कारण जों मननायाव जोंनि राज्यआव 2018 যখন आईपीएफटी बाय बीजेपी सरकार फैनायनि जागलो 30টা বছর যে সিডিএম যেভাবে जोंनि बरकनो बिधान्त खायगा जोंनि बरकनो माने हयरानि खायगा आबन हते जों मुख प्रमाणबोलै जों जेहेतु 18 आईपीएफटी बीजेपी सरकार फैनायनि जागलो जोंनि भारतनि प्रधानमंत्री जोंनि नरेंद्र मोदी जी जेभाबे भारतबर्षनि साथे साथे जोंनि त्रिपुरा राज्यनब सबका साथ सबका विकास सबका विश्वास अग्रिमानि बिसिंथि दाबो मोटामुटी जोंनि सामग्रिक उन्नयन बा विभिन्न रास्ता घाट पानी दै नुमानि থেকে आरम्भ खायबे जब কিছু जोंनि रिसा बरनो माइरु मागना सारे नानान फ्लाइ दंथानि जों जोंनि आईपीएफटी पार्टी इस्ट तेलेमुरा डिविजननि जेता एडवाइजर चेयरमैन जोंनि बरमोन ब्रह्मा जेभाबे ब्लकनि चेयरमैन नङै अबहायबाय सामंथाय दङ जों करपशन फ्लाइ दंखा जों खुब लासिबो कारण ब करपसा जोंनि पार्टीनि एडवाइजरनि चेयरमैन अथवा ब्लकनि चेयरमैन ब जे आबहायखा करपशन फ्लाइ दंमोन आब माने जोंनि थानि गोबां कमप्लेन आबाद जों माने बेलाय लज्जाजनक कारण करपसा जोंनि पार्टीनि लिडार जों कोनो आथिं नंगान होनवान सुमैया आबन बागैनो जों इस्ट तेलेमुरा पार्टी आईपीएफटी इस्ट तेलेमुरा डिविजन जों थानाय 11 तारिख एप्रिल जों माने जोंनि मेन पार्टी आईडब्ल्यूएफटी यूथ आईपीएफटी त्रिपुरा फानग्रा बदल टीएनए आदिसा दुई जों डिविजन इस्ट तेलेमुरा डिविजन जों नासलायखा जों सिद्धान्त नाका जों एक्चुअली जों जोंनि पार्टी केन्द्रीय कमिटिनि आईपीएफटी पार्टी केन्द्रीय कमिटिनि जोंनि सुप्रेमु बा जोंनि पार्टी प्रेसिडेंट ताई जोंनि जॉइंट जनरल सेक्रेटारि जों गनि थानि जों अलरेडि जों थानि कपिबो दङ जों ब्रह्म जों रिपर्ट दखा बिराहनाय जों कारण बनि जेता सामुं हामिया बा सामुं सेक्रेटारि दङन जों नायलिया कारण लज्जाजनक लासिनो सिंचा ओमफ्राय जों बरकनो बिनि जेता ब्लक चेयरमैननि पोस्ट ताई पार्टी आईपीएफटी इस्ट तेलेमुरा डिविजननि जेता एडवाइजर चेयरमैननि पोस्ट न दाख्लैखाय उनो बाहायताम खालामोन जों उद्दतम कमिटिनि थानि जों माने पदक्षेप होनानै बागै जों अनुरोध खालामो ओमफ्राय आसा खालामो जोंनि बिदिनो प्रेस मिटनि बान्दाव आं दिसा माने पक्सन अरजान मुथाखा जिखुनु बुंनाय